Hello everyone, good evening to all लोगोफोर बरायबाय फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ एसे नायलांदो तो निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै ना भिडिअआ मानि सायावहाय जागोन तो एसे सावरायलांदिनि लोगोफोर तो बिदिब्ला जागायलांदिनि तो जोङो मिथिनो मोनखादों जोंहा मोस्ट पपुलार ना बर'नि यूट्यूबारबो लोगोसे आरो बेबायदिनो आवगोलनिफ्राय बायदिसिना बेबायदि एलबामफोर मुभिसफोर दिहुनबोबाय थाखानाय ना आरो सानफ्रोमबो नुबाय थानो मोनखायो तो एक्टर जेम्सनि हाबा ना तो आङो बांसिनैहाय माने एक्टर होननानै मिथियो आरोना तो जियानो हक दा जोंहा ब्रादार देरहासात इस्लारियाबो हाबायावहाय थांगोन होननानै भिडिअस होखाबाय ना दा गोबांफ्रानो थांदों आरो भिडिअसफोर नुनो मोनगासिनोखा जोबोद इन्टारेस्टिं आरो अखा ना अखा फैनायनि गेजेरावबाबो हाबाया मोजाङैनो निश्चय खुंफुंलांजाबाय तो जियानो हक बोथोरा बिदिनोसै ना तो बैसागुनि समावहाय सम सम अखाया फैखासिगोन गावनि सिजन जाबाय तो जियानो हक मोजाङैनो जानानै थांबाय दा जोंहा सोर थांखो हाबायावहाय ना मोस्ट पपुलार यूट्यूबारफोर दंखायो गिदिर यूट्यूबार ना तो बिनि गेजेरावनो दा जोंहा ब्रादार एमजे एनिथिं तो बिथाङा थांदोंना थाङाखै बा थांगोन ना थाङा हाबायावहाय ना तो बयबो मिथिनो मोनखायो बिदानि हाबायावनो दा थाङाबा बोरै जाबावगोन एसे थांदो बिदानि हाबायाव थाङाबाथ' जानाय नङाना स' जोङो गावजों गाव बेबायदि जोङो गाज्रि मोनलायनांलिया तो संसाराव थांनानै थानाय समाव बेबायदिनोखाना थांनानै थानाय समाव जोङो आंनियाव बेसेबां दं नोंनियाव बेसेबां दङ जोङो बेखौ लानानै दिनै गोबांथार गोग्गायो थांनानै थानाय समावल' बियो आरो बिनि उनावबाथाय जेबो गैला ना तो जोङो गासैबो बर'आनो आरो बर'निनो फिसा ना तो गावजों गाव जोङो एना एनि जाज्लायनो नाङा आरोना तो जाय जेरै हागौ एरै खामायनायखौथ' आरो खामायखानांगोन थांनानै थानाय समाव बयनावबोथ' समान जाजोबनाय नङाना सोरनाबा एसे बारा जागोन सोरनाबा एसे खम जागोन आरोना तो जोङो एना एनि जाज्लायनानै थायोबा मोजां नङा आरोना गिदिर गोलाव सिनियरफोरा जुदि बेबायदि दिन्थियोब्ला उन्दैफोराबो गासिबो बेखौनो सोलोंजोबगोन फिसा यूट्यूबारफोराबो ना तो जियानो हक एसे थांलायदो बयबो आरो इन्जय खालामदो जोंहा दा ब्रादार देरहासात इस्लारियाबो थांगोन होननानै भिडिअ हगारनानै होखाबाय ना तो जोङो नुनो मोनखाबाय स' हाबायाथ' मोजाङैनो जालांबाय तो बिदिब्ला लोगोफोर जोंनियाव जोबोद सान्दुं ओरैबायदि सान्दुं नै थानोनो हाया बिराद गरम आरोना तो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय जोंहा एमजे ब्रादार एमजेआहाय थांगोन ना थाङा तो निश्चय भिडिअफोर नुनो मोनगोन ना तो बिदिब्ला रायजोफोर बारा गोलाव खालामला आरोना भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।